इमान गोबोरनि उनाव नुलायफिनबाय बर' बेटारियालाय दायो इखौ बिफाया फसायदो आरोना ओमफ्राय आंनि फसायनाया नैमोन आरो 1 2 हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल खुलुमबाय बयनिसिमबो दायो जोङो बरमायाव दंफैयो आरोना नै आयं मोनानि न'आव ओमफ्रायो बिगुमाया नै नोंगुमाया नोंसोरनिया मेचिन फिटिं खालामदों ओमफ्राय माने बरमायाव मोनफैनासो आङो भिडिअ लाफैबाय आरो ओमफ्रायो आगै सासे जोंनियावनो क्लास लाहैनायमोन ओमफ्राय बेनो मेचिन नांगौनो माने जोंहा मेचिनबो फानो नालाय जायफोरनो होफैनांगौ होफैयो ओमफ्राय बरमासिम लाबोनानै नै आयं मोननियावहाय फिटिं खालामबाय थादो नैनिफ्राय आगैया लाना थांगोन आरो ओमफ्राय दायो आरामसे जिरायदो आरोना इखि फिसा जायगायालाय थादो नै दे लाबोनाय जि मोजां मोनदों मालाय किफाय नाय किफाय दे बोनो होदो माबा नारनो होदो नार वाव इमान गोसा नङा गिदो सिगिगोन सं इमान गोबोरनि उनाव नुलायफिनबाय बर' बेटारियालाय मा खबर इदो नै दिरुंदो गाना मोजां मोनाबा नोंसोर पाइप रल लानाया बेखौ खाना हो फार्स्टआव गोरा जाखागोन गोरा जायो दिरुंआ लोगोफोर दायो मोनसे जायगायाव फैदो नोंथांमोनाबो नायना लादो नै फिसाजोबा आसि दिंखायदो नै नांगौ आंहा सिगां उन्दैनिफ्रायनो बेसेबा आसामोन आरो इनिफ्राय मोनफेरथारासै ओंखायनो फिसाजों नायनो फैदो माबायदि नायनो फिसाजोनो गारि बायनानै फैदो जोङो फिसाजोआ इखौ पसन्द जादोंनो पिंक कालार जि खुसि बापारे इखौ नांथारगौ र' नायनि रसना नायनोथ' फैदो ना बिथांमोना इखौ पसन्द जादों आरो ना गारिखौ आंबो सोंजामा मेसेज जागोन दायो इखौ बिफाया फसायदो आरोना ओमफ्राय आंनि फसायनाया नैमोन आरो दे हमनाय साबैखि गोला Wah, bitte sübele. नों माखौ फसायदो आं इखौसो इखौसाय वारंटी solar sini dia juga Mami ini lamlai Mami Layar nggak Mami? Gana naik kosong dia. Wow Kok sao cũng có mình phim vậy Ai man happy Mami Happy Ini lagu mana ya New family member Jadi kelas rebelnya ada na थ' दायो लोगोफोर बरमानिफ्राय फैबाय जोङो बेनिफ्राय बिबोनाङा नाय ओरैबायदि खस्थ' जदो माने अबाव मानसिखौनो नुवा नै आथिं बाक्सुना थादों थ' जोंहा माने मामिया एसेयावनो माने गाबनाय बुगानाय खुद्रिनाय जादों आरो ना थ' से हप्तासे लोमजानानै थाबाय थ' बिथांनियाव जोंहा मामिनियाव माने एसे दब्रा बेरदोंमोन आरो ना थ' दायो एसे मोजाङाव फैबाय एसे गोसोफोरा सान्ति जाथों गेलेथों होननानै जोङो बे गारिखौ लाना फैबाय आरो ना थ' गंनै लाबोखाबाय गंनै लाबोनायनि जाहोना टुकलु भाइबो दोङो नालाय बुमिलानि थ' बेखौ लाबोखाबाय आरो जोङो
जों दायो नलबारि मोनसिगोन नै थांगासिनो जि गावदांबो दोङो थिं दैमु बिबोनाङा तामाम हाबसोदो ओमफ्रायो मा होनो फिसाजोनि गोदान साइकेल मोननानै बिमाया बांसिन खुसि जादों आरोना होनो मोननानै ओमफ्रायो गोदो जोंबो उन्दैयाव बिराद लुबैयोमोन आरो बिदि साइकेल फिसा गाखोनो ओमफ्रायो होजायासै बिमा बिफाजों ओमफ्राय दायो जोंनि हास्थायनाय लुबैनायखौ फिसाजोनो होनानैनो गोसोखौ बिराद हेपि मोनदों आरो एक्साइटेड बहुद लोगोफोर न'आव रावबो गैया आरोना टुक्लुबो गैया जों दायो खोबना दोनबाय ओमफ्राय बरायनायदो आरोना जों आरो धिमानि गारि गोदानखौ साइकेल गोदानखौ जोनोमनिफ्राय फार्स्ट टाइम माने जोंनिया जानबाहन फार्स्ट टाइम जोंनिया दायो फुजा होनसै आरोना न' मोनफैनानै दे दै सारदो गारि गोदाननि जै रायजोफोर गारि गोदाना फाइनेलि मोनफाय मारबाय न'आव लानो लादों होनलाया रायजोफोर नोंथांमोननि सिगाङाव जोङो बेखेवना होनोसै नायनो रेडि ना 1 2 र' सानफिननांगोन रायजोफोर 1 2 Tuklu ada di mana pas sekian. Tuklu mana kamu? deh, sana deh. Dah bisa kot mani. Tuklu dari di mana gelina ada. Wow, mami. Tuklu. Oh. Hindi loh. Hindi loh.